खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौराङाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बर' थुनलाइ आफादनि खुंगा 65थि बोसोरसालिया जथुम्माखौ देग्लाय बिजनीनि बरलागाव थेंफाख्रि फोथाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाया मैयानिफ्राय जागायबाय। बेनिनो सेथि साननि थान्दै जथुम्मायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथांनि दैदेननायाव एबसुआबो बर' थुनलाइ आफादनि लोब्बा आफाद महरै मैखोमै बाहागो लायो। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि बिजनी बरलागावनि सिङाव थानाय थेंफाख्रि फोथाराव खुंजानाय बर' साहित्य सभानि 65थि जथुम्माखौ बेखेवनाय जाबाय। मैया जथुम्माखौ बर' साहित्य सभानि बारग' लेङाइ आफादगिरि गपिनाथ बरगयारी बिथाङा बेखेवनानै होदोंमोन। बर' साहित्य सभानि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारिनि दैदेननायाव जानाय जथुम्माखौ बर' साहित्य सभानि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा सामलायो। गासै बर' फरायसा आफादफोरनि थान्दै, गासै बर' आइजो अनसाय आफादफोर, गासै बर' आबादारि आफादफोर, दुलाराय बर' हारिमु आफाद, बाथौ महासभा, गासै बर' गुदि फरायसालिनि फोरोंगिरिफोर आफादफोरनि थान्दैफोरजों लोगोसे नेपाल, दिल्ली, मुम्बाइ, सोनाब बंग, मेघालय आरो बिटिसिनि मोनबा जिल्लाफोरजों लोगोसे आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोरनि थान्दैफोरा बाहागो लाफैदोंमोन। दिनैनि मोनाबिलि 7:30 रिंगायाव मावख'गिरिफोरनि बिसायख'थि जागायगोन आरो दिनै थान्दैफोरनि गेजेराव फैगौ 3 बोसोरनि थाखाय बर' साहित्य सभानि बारग' लेङाइ आफादगिरि गपिनाथ बरगयारी, कमलाकान्त मोसाहारि, सीताराम बसुमतारी आरो डक्टर दिननाथ बसुमतारीजों लोगोसे मुंदांखा थुनलाइगिरि डक्टर अनिल बर'खौ बर' साहित्य सभानि आफादगिरि मासिनि थाखाय सायख'नो हागोन होननानै फोसावनाय जादों। बांलादेशनि थासारिया दासिमबो दिदोम नङा। गोबां समफोरावनो हिंसायारि जाथाय, इनायै बुथारनाय जाथाय जानायफोरा दिनैनि दिनाव गोदान बाथ्रा नङा। बांलादेशआव शेख हासिनानि सोरखार खुंथाय समावबो फरायसाफोरनि गोख्रोङै सोमावसारनाय, सोरखारनि हेंथा जुजिनाया जादोंमोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि बांलादेशआव गोबां समफोरावनो हिन्दु सुबुंफोरनि सायाव इनाय खालामनाय, हिन्दु सुबुंखौ साजा होनाय, बुथारनाय जाथायफोरा जाबोबाय थादों। थिग बेबादिनो थांनाय सप्ता मोननैसो सिगाङावबो हिन्दु सुबुंखौ सावथारनाय, बुथारनाय जाथायफोरा समाजारि बिजोङाव गोसारदों। बेबादिनो आरोबाव साननैसो सिगाङाव सासे हिन्दु सुबुंखौ गावथारनाय जाथाया गासै मुलुगावनो सावरायजादों। बेनि अनगायैबो बांलादेशआ सा-सानजा भारत, थामहिनबा आसामजों लोगोसे मेघालय, मणिपुर, त्रिपुरा बायदि रायजोखौ बांलादेशनि मेपआव सोफानो नाजानाया गोबां सावरायजाबोदों। बेखौ लानानै भारतआबो गोख्रों रावजों सोंखारिबोदोंब्लाबो खायसे सुबुंफ्रा दासिमबो सरजाबफायो। थारैनो फैबाय थानाय समाव बांलादेशजों दाङाबाजि जागोन नामा? बेखौ लानानै उननि समफोराव दाङाबाजि जागोनखौ नुहुरो। बेखौ रिपर्टआव फोरमायदों। थांनाय सानखालि आसामनि केबिनेट जथुम्मानि समाव गोबां गोनांथार थिरांथाफोर लानाय जादों। प्रेस कनफारेन्सआव गिबि मन्थ्रिया बुङोदि जुबिन गार्गनि बुथारनायनि आयेनारि बिजिरनायाव सोरखारनि केसखौ दिन्थिनो थाखाय मोनसे स्पेशल पाब्लिक प्रसिकिउटर टीम दादों। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि गागि उकिल जियाउल कामालआ बे हान्जानि स्पेशल पाब्लिक प्रसिकिउटर महरै खामानि मावगोन। बिथांजों लोगोसे ब्रजेन्द्र मोहन चौधुरी, किशोर दत्त, प्रान्जल दत्त आरो बिकास जामा बिथांमोनाबो बाहागो लागोन। साबा उकिलफोरखौ लानानै बे आयेनारि हान्जाया गासै खामानिखौ सामलायगोन। फारसेथिं केबिनेटआव जुबिन गार्गनि थाखाय खेबसे 5 कौटि रांनि अनसुंथाइखौ गनायथि होदों। गिबि मन्थ्रिया बेखौबो बुङोदि केबिनेटआव बर' साहित्य सभानि थाखाय माल्टिपार्पस प्रजेक्टनि थाखाय बेतकुसियाव 1 बिघा हा रानदों। बेनि अनगायैबो मरिगाव, डिब्रुगड़ आरो काछाराव गुबुन गुबुन सुबुंफोरखौ गुबुन गुबुन थांखिनि थाखाय मिशन बसुन्धरा हेफाजाब होनाय जागोन होननानै गिबि मन्थ्रिया बुंदों। आरो फैगौ 17 जानुवारि खालाराव सुरुसजाइनि स्टेडियामाव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीनि नुजाथिनायाव गासै 10,000 बागुरुम्बा मोसानाय दिन्थिफुंनाय जागोन। क'क्राझार जिल्लायाव अपिएस खान्थिखौ मावफुंनो दाबि खालामनानै मावथिफोरा 2 घन्टा धरना हाबाफारि बानजायदों। दुलाराय आसाम साख्रिआवलाफोरनि गथुमा एनपिएस खान्थिखौ फोजोबना अपिएस खान्थिखौ फिन जागायफिननांगौनि दाबि खालामनानै हादोरसा नाङैनो हेंथा हाबाफारि लानाय बायदिनो मैया क'क्राझारावबो गोख्रों हेंथा खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों। क'क्राझार टाउननि चिल्ड्रेन पार्कआव खोला क'क्राझार आन्सलिक साख्रिआवलाफोरनि गथुमा 2 घन्टा हेंथा खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों, जेराव एनपिएस आरो इउपिएस सिस्टेमखौ फोजोबना आरो अपिएस खान्थिखौ जागायफिननांगौ होनना दाबि खालामनानै स्ल'गान होनाय जादों।
2 घन्टा सोमावसारनाय हाबाफारिखौ खोला क'क्राझार ओनसोलारि साख्रि मावग्रा आफादनि आफादगिरि हिरा सेत्री आरो क'क्राझार जिल्ला साख्रि आवलानि आफादनि सुजुगिरि बेबी पाठक बिथाङा दैदेनदोंमोन। तामुलपुर जिल्लायाव मैया गिबि मन्त्रिनि महिला उद्यमिता अभियान बिथांखिनि सिङाव सेल्फ हेल्प ग्रुपनि आइजोफोरनो चेक राननानै होदों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा चेक राननाय हाबाफारियाव बाहागो लानानै महिला उद्यमिता बिथांखिनि सिङाव गिरेश्वर विधानसभा बियाबनि 33,816 सेल्फ हेल्प ग्रुपनि सा 33,816 आइजोफोरनो 10,000 रांनि चेक होदों। बे हाबाफारियाव आसाम विधानसभानि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारी, बिटिसि आयेन आफादनि लेङाइ बुंथिगिरि बिजितगोरा नार्जारिजों लोगोसे मन्त्रि जयन्त मल्ल बर' बिथांजों लोगोसेनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लादोंमोन। सिंगापुराव जुबिन गार्गनि सोमोनांथाव थैनाया आसामाव सोलिबाय थानाय राजखान्थियारि आरो समाजारि दान्थे-बिदान्थे सोमजिहोदों। बे जाथायखौ देहायारि थासारिजों थैनाय होननानै गनायनायनि उल्थायै आसाम पाब्लिक अर्डस एस'सिएशन आरो असमिया इउथ फरामआ सन्देह खालामदों दि पाकिस्ताननि गुबुंले एजेन्सि ISIS आरो बांलादेशनि कट्टरपन्थी गोहोगोराफोरा लोब्बा थानो हागौ होननानै बेखौ सन्देह खालामदों। जुदि बेबादि सुबुंनि थैनाया गोमोथाव बाथ्रा, अब्ला बेयो मोनसे जाथायल' नङा दि बेयो मोनसे खैसार जानो हागौ। बे आयदानि सायाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सिगांनि बिबुंथिखौ नोजोर होनानै आफादा बे जाथायनि सायाव गोजौ थाखोनि नायबिजिरनायखौ दाबि खालामदों। आफादनि बायदिब्ला बांलादेशआव राजखान्थियारि थासारि सोलायनायनि उनाव भारत बेरेखा गोहोफोरा सांग्रां जादों आरो दान्थे-बिदान्थे गोनां बिबुंथि होनाय जाथायफोरा सन्देहखौ आरोबाव बांसिन जाहोदों। मख'नो गोनांदि गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव जुबिन गार्गखौ सोमोनांथावै बुथारनाय जाथायखौ लानानै APWनि आफादगिरि अभिजित शर्मा आरो पलाशचरण बरुवा केस नम्बर 46/2025 आव पाब्लिक इन्टारेस्ट पिटिशन दाखिल खालामदों। आर'जलाइनि सोमोन्दै मख'नानै बुंनाय बायदिब्ला 19 सेप्तेम्बर खालाराव सिंगापुराव जुबिनजों YTआव थानाय साफ्रोमबो सुबुंखौ सोंथि खालामनायाल' थोजासे नङा। YTआव थानाय गुबुन हादोरनिफ्राय फैनाय असमियानि अभिमन्यु तालुकदार, सुस्मिता गस्वामी, अनुज बरुवा, तन्मय फुकन, दीपज्योति हाजरिका, सिद्धार्थ बरा, प्रसिकित शर्मा, भास्कर दत्त, प्रीतम बयान, जय संसद नार्जारी आरो रूपकमल कलिता आरो बालिज आहमेदखौ नायबिजिरनो नांगोन। बेबायदिनो आफादा जुबिननि बारग' मेनेजार तरसेम मटन, ट्रेन MMSनि डाइरेक्टर आरो श्याम कानु महन्तनि बिसि अनिता डेका महन्तखौबो गोजौ थाखोनि नायबिजिरनायाव लाबोनो थाखाय दाबि खालामदों। अन्थाइगोरा बड'सा सना काप बुलुर बादायलायनाया मैया जोबनानै थांबाय। हारियाना दोलोआ चेम्पियन जानो हाबाय। साबसिन गेलेगिरिनि बान्था मोननो हायो हारियानानि सुशीला। काग्राबारि एबसु आरो काग्राबारि गेलेमु आफादनि जथायै बानजायनायाव खुंनाय 23थि भारतनां अन्थाइगोरा बड'सा सना काप बुलुर बादायलायनायाव चेम्पियन जानो हायो हारियाना दोलोआ। BTC सोरखारनि बोसोनगिरि रबिनसन मोसाहारिया बेखेवनाय जोबथा बादायलायनायाव हारियाना UP वारियर्सखौ 3 आरो 1 गेमाव फेजेनना चेम्पियन जायो। देरहासार हान्जानो ट्रफिजों लोगोसे नोगोद 50,000 रां बान्था होयो आरो EM गणेश कसारी बिथाङा होयो। बेराफारसेथिं रानार्स दोलोनो ट्रफिजों लोगोसे नोगोद 30,000 रां होयो। बारग' MCLA रातिराम बर'आ साबसिन गेलेगिरिनि बान्थाखौ होयो। दान होगिरि फावखुंग्रि बाबुल काकतिया मोननो हायो हारियानानि सुशीला। धेकियाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 35थि थान्दै जख'न्थाया मैया जोबनानै थांबाय। सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय धेकियाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 35थि थान्दै जख'न्थाइखौ सानसेनि हाबाफारिजों दख'रानि सिङाव थानाय 2 नं शिबपुर गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जादोंमोन। हाबाफारि बादियै फुंबिलिनिफ्राय फिरफिला बिरहोनाय, बड'फानि सावगारियाव आरो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय आरो बायदि बायदि हाबाफारिखौ मावफुंनाय जायो। बे हाबाफारिनि थान्दै जख'न्थाइनि थान्दै मेलखौ मासि लानानै दैदेनो दख'रा आफादनि बुंथिगिरि कनक हाज'वारि बिथाङा हाबाफारिखौ बेखेवनानै होदोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि बिरदाव बर' बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबिद नार्जारी बिथाङा
लोगोसेनो जिल्लानि बिबानगिरिफोर आरो गुबुन गुबुन आफादफोरनि बिबानगिरिफ्राबो बाहागो लादोंमोन। आसाम सोरखारा मोनद' हारिसाफोरनो एसटि होनो नागिरनाय, ओनसोलनि समाजारि थासारिफोर आरो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव जालांनाय बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनांगौ बायदि बायदि आयदाफोरखौ लानानै रायजो राजाफोरजों सावरायनाय जायो होननानै बुंथियो दुलाराय बर' फरायसा आफादनि बुंथिगिरि अबिद नार्जारि बिथाङा। आसामाव बिहु आरो झुमुर मोसानायनि उनाव बे खेबाव आसाम सोरखारा बर'नि बागुरुम्बा मोसानायखौ 17 जानुवारि खालि गुवाहाटीनि सरसजाय स्टेडियामाव खुंफुंनाय जागोन। 10,000 मोसाखावरिफोरा बागुरुम्बा मोसानानै दिन्थिफुंगोन। बे हाबाफारियाव हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ बाहागो लागोन। बेनि थाखाय गुबुन गुबुन जायगाफोराव सिगां समनिफ्रायनो बागुरुम्बा मोसानायनि रिहार्सल सोलिगासिनो दं। मिथिनो मोननाय बायदिब्ला हादोरसानि गुबुन गुबुन जिल्लाफोरजों लोगोसे बिटिसिनि क'क्राझार जिल्लानि गुबुन गुबुन जायगाफोराव बागुरुम्बा मोसानायनि रिहार्सल सोलिगासिनो एबा जागासिनो थानायखौ मिथिनो मोन्दों। बेनि बाहागो महरैनो बृहस्पतिबारखालि बावखुंग्रि क्लास्टारनि महरगिरिफोरा क'क्राझार सोरखारि गोजौ गेजेर आरो माल्टिपार्पज फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बागुरुम्बा मोसानाय रिहार्सलखौ जागायो। बे समाव बिटिसिनि नसुंसेयारि सोनाब बेंगल आरो नेपालनिफ्रायबो मोसाखावरिफोरा हानजाया बाहागो लाफैदों। थामहिनबा रिहार्सल हाबाफारियाव बाहागो लानानै फैगौ 17 जानुवारि खालाराव जानो गोनां बागुरुम्बा मोसानाय हाबाफारियाव दिन्थिफुंनो थाखाय थियारि जादों होनना मिथिमोनदों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा भारतनि गाहाय मन्त्रिनि सिगाङाव बर' हारिनि दोरोङारि मोसानाय बागुरुम्बाखौ सुबुं माहारिनो दिन्थिफुंनो खाबु होनायनि थाखाय आरो बुहुमनां रेकर्ड खालामनो खाबु होनायनि थाखाय क'क्राझारनि बावखुंग्रि एसेम्ब्लिनि सोद्रोमा दनेश्वर गयारिया साबायखर जासिदों। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानिसिम मख'नो गोनांनि सोरखारि गोजौ गेजेर फरायसालिनि प्रेक्टिस खालामनाय फोथारखौ बेखेवनाय समाव दनेश्वर गयारिया बुंदों दि जों मिजिंथिदों फैगौ 17 जानुवारि खालाराव बागुरुम्बा मोसागिरिफोरा गाहाय मन्त्रिनि सिगाङाव मोजाङै दिन्थिफुंगोन। बेराफारसेथिं बे समावनो गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिनि सिगाङाव बागुरुम्बा मोसानाय दिन्थिफुंनो खाबु मोनगोननि थाखाय लाइमोनफोरा गोसो गुदुं जादों। आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव थांनाय माखासे दानफोराव इउनिसेक्स सेलुनफोराव माखासे गाज्रि हाबा मावग्रा माखासे आइजो एबा हिन्जावसाफोरखौ हमनाय जाथायफोरखौ खोनानो मोन्दोंमोन। बे खेबाव फिन आरोबाव आसामनि नसुंसेयारि रायजो मणिपुराव सानै आइजो फालांगिरिखौ हमनो हादों, जेराव इउनिसेक्स सेलुनाव माखासे गाज्रि आखु दिन्थिनानै हाबा मावनायनि थाखाय बिथांमोनखौ हमनाय जादों होनना मिथिमोन्दों। जों मिथिगौ थांनाय क'क्राझार, बङाइगाव आरो गुवाहाटीजों लोगोसे माखासे दाब दाब जायगाफोराव इउनिसेक्स सेलुनाव माखासे गाज्रि हाबाजों आखुजों सोमोन्दो थानाय माखासे आइजो लोगोसे हौवाफोरखौ हमनायखौ खोनानो मोन्दोंमोन। बेबादिनो फिन आरोबाव मणिपुराव हमनो हादों होनना मिथिमोन्दों। बिरबाय थानाय बिरखंआव मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों। 1 बोसोर बैसोनि गथ'आ अख्राङावनो जिउ गोमादों। खौरां मोननाय बायदिब्ला जयपुरनिफ्राय बेंगालुरुसिम थांबाय थानाय एयार इन्डिया एक्सप्रेसनि बिरखंआव मोनसे बिखाखामथाव जाब्रबथाय जादों, जेराव बिमानि आखायाव थाबाय थानाय गथ'आ हरखाबै गोब्राबै लोमजानानै जिउ गोमादों। बिरखंआ इन्दर बिरखं गाथोनाव हरखाबै लेन्डिं खालामनो गोनां जादोंमोनब्लाबो देहा फाहामसालिसिम सहैनायनि सिगांनो गथ'आ रुंसारि जायो होनना मिथिनो मोन्दों, जाय गथ'नि मुङा मोहम्मद अबरार। मख'नो गोनांदि एयार इन्डिया एक्सप्रेस फ्लाइट 1X1240 आ मंगलबारखालि फुंनि 5:30 रिंगायाव जयपुरनिफ्राय थांदोंमोन, जेराव फुंनि 8:00 रिंगायाव बेंगालुरुसिम सहैनो गोनांमोन। बिफा मोहम्मद आजलान, बिमा फिरोजा आरो बिदा देरसिनजों दावबायनाय समाव बोसोरसे बैसोनि अबरारनि हरखाबै रुंसारि जानायाव दुखु मोननाय फोरमायदों। थैनायनि गुबै जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो बिरबाय थानाय समाव गथ'आ हरखाबै हां लानायाव गोब्राब जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादोंमोन। गथ'नि देहाया गोख्रैनो गाज्रि जालांनायखौ नुनानै नखरनि सुबुंफोर आरो बिमाया थाबैनो केबिन क्रुनो खौरां हरो आरो थाबैनो पाइलटनोबो खौरां हरनाय जादोंमोन। पाइलटआ लोगो लोगोनो राहा लायो आरो इन्दरनि खाथिनि बिरखं गाथोनजों रायज्लायो आरो 7:20 रिंगासो समाव एयार ट्रेफिक कन्ट्रलार इन्दर एयार ट्रेफिक कन्ट्रलनो मेडिकेल इमारजेन्सिनि सोमोन्दै खौरां हरो। बेनि उनाव एटीसीआ पाइलटनि खावलायनायखौ गनायथि होयो आरो इमारजेन्सि लेन्डिं खालामनो गनायथि होयो आरो गासै बिरखं गाथोनाव मेडिकेल इमारजेन्सिनि थाखाय फोसावदोंमोन। नाथाय बिरखं गाथोननिफ्राय ओंखारनायनि उनाव हस्पिटालसिम मोनहैनाय लोगो लोगो गथ'आ जिउ गोमादोंमोन। सिखोनाजार दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफादनि खुंगा 9थि बोसोरसालि जथुम्माखौ सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंदों।
क'क्राझार जिल्ला बिसमुरि ओनसोलनि सिङाव थानाय सानजा बुमका गामिनि गुदि फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंदों सिखोनाजार दख'रा दुलाराय गुदि बाथौ आफादनि 9थि बोसोरसालि जथुम्माखौ। बे हाबाफारियावनो हांख्रायनाय बायदि गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों मिरु दुलाराय गुदि बाथौ आफादनि दैदेनगिरि देदला मांग्रा गयारि, बिथांजों लोगोसेनो मेल बेखेवगिरि महरै क'क्राझार जिल्ला लाइमोन गुदि बाथौ आफादनि आफादगिरि अरायथा बसुमतारी बिथांमोना फैबाय थानाय एसेम्बलि बिसायख'थिनि थाखाय कंग्रेस दोलोआ साखाफारा जादों। कंग्रेस दोलोआ मोनसे आबुं मावखान्थि थियारि खालामदों आरो हादोरसानि गुबुन गुबुन जायगाफोराव आफादारि हाबाफारिफोरखौ मावफुंगासिनो दं। बेबादिनो पिपुल्स कंग्रेस एट द पिपुल्स फुड केम्पेइननि गेजेरजों कंग्रेसनि दैदेनगिरिफ्रा हादोरसानि गुबुन गुबुन जायगाफोराव थांनानै सरासनस्रा सुबुंफोरखौ लोगो हमदों आरो रायज्लायदों। बिसायख'थि फोसाव बिलाइ थियारि खालामनो थाखाय रायजो राजाफोरनो खोथा होदों। बे केम्पेइननि बाहागो महरै बृहस्पतिबारखालि बिथांमोना शिबसागराव सहैदोंमोन, जेराव आसाम प्रदेश कंग्रेसनि आफादगिरि गौरव गगৈ बिथाङाबो बाहागो लादोंमोन आरो बिथाङा बुंदोंमोन, फैबाय थानाय बिधानसभा बिसायख'थिखौ लानानै शिबसागराव गुबुन गुबुन नोगोरारिफोरजों सावरायलायनायनि उनाव गौरव गगैआ मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिजेपि आरो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ गोख्रों रावजों सोंखारियो। बिथाङा बुंदों, थारैनो जुदि भारतीय जनता पार्टीआ बेसेबां मुंदांखा सुबुंफोरनि फोथायनाय मोनसे दोलो, अब्ला बिथांमोना बिसायख'थियाव देरहानो थाखाय बायजोनिफ्राय भट होगिरि लाबोनायनि गोनांथि मानो जागोन। लोगोसे बिथाङा रायजो राजाफोरखौ भटार फारिलाइनि सायाव बिजेपिखौ सोंथि खालामनो खावलायदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों, बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।